गिबियावनो एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। स्टुडिय'आव आं हांगामा नार्जारी। बे समाव आंजों लोगोसे दङ मोनसे समनि 32 नं भेरगाव समस्तिनिफ्राय बिथाङा मोननै टार्म्स MCLA जानो हानाय सासे बर'नि दैदेनगिरि। बिथांजों फैबाय थानाय राजखान्थि थासारि आरो बिथांनि जि माखासे बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो थाखाय बिथांखौ जोंनि स्टुडिय'आव लिंनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय एक्स MCLA माने रातिराम बर'। नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव बरायबाय आरो जोंनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। दाखालि नोंथाङा जिहेतु BJP आव हाबबाय, नोंथाङा BJP आव हाबनायनि सिगां BPF आव माबाफोर बिबानाव दङमोन नामा? ओरै दाख्लै जिहेतु BJP आव हाबबाय आङो, बयबो मोनथिबाय। दा बिनि सिगाङाव होनना बुङोब्ला BPF नि CWC मेम्बार हिसाबै दंमोन आं। जिल्लायाव बिदि माबा गैयामोन आंहा। प्रेजेन्ट टाइमसिम नोंथाङा CWC मेम्बार। BJP आव हाबनायनि गुबै थांखिखौ नोंथाङा बुंगोन नामा? गुबै थांखि माने दा BJP आव थांनायनि गुबै थांखिया जाहैबाय एथ' बोसोर जिहेतु BPF हिसाबै जोंनि BTC नि पलिटिक्सआव थाबोबाय। बेनिफ्राय जिहेतु मोननै टार्म्स MCLA हिसाबै मावनायनि उनाव 2015 आव BPF निफ्राय जिहेतु BTC इलेक्सननि बेयाव टिकेटखौ आं मोनाखिसै, थेवबो थाबाय। ओमफ्राय नैबे देग्लाय जिथु जानो गोनां BTC इलेक्सन, बेयाव जिथु पार्टिनि सिगांनिफ्राय जेरैबायदि टिकेटनि बेलायाव जेरैबायदि सिस्टेमजों थाङोमोन, बे सिस्टेमाबो देग्लाय जायाखिसै। जायनि उनाव थायै थायै मोनसे रिउमार जेनेबा भेरगाव ब्लक कमिटि आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट पार्टि लेभेलाव मोनसे सर्सा जाबाय थाबाय। जाय एक्स MCLA रातिराम बर'आ UPPL जों गिदिंबाय थादों। भेरगाव समस्तिनि UPPL नि बिजाथि दावबायसा बर'नि जानानै खामानि मावदों। बेबायदि अनेक सर्सा पार्टि लेभेलाव जादों होननानै आङो खोनाबाय थाबाय। बेनिफ्राय जोंनि पार्टिनि वर्कार माखासेया माबाबाय थाबाय जे BTC इलेक्सन जोबनायनि उनाव आंखौ BPF निफ्राय एक्सपेल खालामगोन ब्लक कमिटिया। थारमाने ब्लक कमिटि माने आथिखालनि जितु भेरगावनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा एक्सपेल खालामगोन बिदि। नेरसोन बर' माने बारग' डिपुटि स्पिकार नेरसोन बर'आ जिहेतु दा बिजाथि 32 नं भेरगाव समस्तिनि, बेबायदि अनेक माबाबाय। बेनिफ्राय बिखेखके जोंहा BTC नि दा बावै जितु माबा जानाय जा चिफ हाग्रामा महिलारिया भेरगाव समस्तियाव मोननै मिटिं लाना थांदों। दा बे मिटिंआव फैनायावबो आं जेबो खबर मोनासै ब्लक लेभेलनिफ्राय बा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय। दा बेबायदि अनेक माबायाव माबा जानायनि उनाव आरो बेनिफ्राय जे गोसोआव मोनसे बे माबाया दुखुआ बा बे मोनसे माबाया दंखायोमोन। टिकेट मोनैनि थाखाय आं दुखु नङा। एक्सुवेलि आं जेरावबो गिदिङालासिनो थानानै बदनाम मोनसे जितु मोनबाय थानाय बे मोनसे आं। नोंथाङाथ' बेरायाखै नङा होमबा? बेरायाखै आं। फट'फोर भाइरेल जादों नोंथाङा UPPL नि मिटिंआव थांना लेक्सार होनाय बेथ' गैयानो। आनखि खाग्राबारि आनसलिक आबसु अफिसावबो थांफेराखै। दा थेवबोनो रातिराम बर'आ खाग्राबारियाव आबसु अफिसाव जिरायो, UPPL नि जाना गिदिंदो, बेबायदि अनेक सर्सा जोंनि पार्टि वर्कारफोरानो बुंफैयो। सिगां आंनि जिखिनि वर्कार दङ मोजां मोननाय दं बिथांमोना। दा बे हिसाबै थायै थायै बेनिफ्राय जोंहा जिथु दा नैबे आथिखालनि जि राजनैतिक जि पलिटिकेल जि सिनारि आरो बेहाय BPF निफ्राय जेरैबायदि माबाखौ नुबोदों, बेबो आंनि गोसोआव एसे माबा लाबोदों। जेरैबायदि जोंहा हाग्रामा महिलारि सारा, आं अबसे गाव एटेन्ड थानानै खोनायाखै,
ससियेल मिडिया बा बिदि माखासे निउसफोराव नुबाय थादों जे जोङो BPF आ गभर्नमेन्ट दायोब्ला BTR सुक्तिखौ मावफुङा बेबायदि माखासे स्पिचफोरखौ खोनानो मोनबोबाय थादोंमोन ओमफ्राय लेटेस्टलि जोंहा स्टेट केबिनेट जानायाव जितु मरान मटक आरो कच राजबंशीनि जे अट'नमास काउन्सिल जाबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला लाबोआसै बिल लाबोआसै चन्दन ब्रह्म बिथाङा जिहेथु बे डिपार्टमेन्टनि मिनिस्टार WBTनि दा बिदि लाबोयिखौ मानो लाबोआसै बेबायदि माखासे सुलाद लाबा होयोब्ला बेनिफ्राय चन्दन ब्रह्म बिथांनि खुगानिफ्रायनो मोनसे खोथा ओंखारदों होननाय खोनादों आं गाव एटेन्ड गैया जायनोखि UBPUनि लिडारफोरा बिथांमोना बुंदों जे चन्दन ब्रह्मआनो बुंबाय जे हाग्रामा महिलारि सारा बिलखौ लाबोथ'नो होआखै BTC इलेक्सन जोबासिम दा बेबायदि माखासे बेबायदि खोथा खोनानायाव गोसोआ ओरैनो माबा थाखानाय हिसाबै बेनिफ्राय जिहेथु BPF दोलोनि माबायाव बे डिसिसन नङा BPF दोलोनि जिहेतु बे मिटिङाव बा माबायाव रिजलिउसन पास नङा दा बे हिसाबाव अनेक माखासे बेबायदि माबाखौ नुनानै उनाव आं सानबाय जिहेतु BTC इलेक्सन जोबोबानो जिहेतु आंखौ एक्सपेल खालामोब्ला होमबा बे BPF आव थानायनिख्रुइ आं दानो ओंखारखानाया साबसिन जागोन सानबाय आरो बेनिफ्राय बिदि BJP लाइनाव लिंक मोनसे मोनबाय आरो मोननानै बिदि सावरायना होरिनानै नै दाख्लै जितु 9 तारिखे अबसे बियो स्पेसियेलि BTCनि बाहेरनि बर'फोरनि UBPनि थ्रुयै हाबनायनि प्रग्राम UBPनि बिबानगिरिफोरासो BJP आव जइन जानायनि बिदि बे बाहेरनि BTCनि दा बेहाय जोंखौबो BJPनिफ्राय बुंबाय नालाय बे प्रग्रामावनो फैनानै जइन जाफैदों आच्छा 32 नं भेरगाव समस्तियाव नेरसोन बर'आ देरहागोन ना जेनगोन बे खोथाखौ आं दिनै BJP आव हाबनायनि उनाव बुङोबा जिहेतु माबागोन जे जेननाय देरहानायखौ बे खोथाखौ आङो बे समनि जोंहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा टिकेट होखांनायनि उनाव आंखौ लिंहरदोंमोन सावरायनो आरो बे सावरायनो लिंहरनायाव बे समावनो आङो महिलारि सारखौ बुंदोंमोन आरो बुंबोदों जे देग्लायनि नैबे इलेक्सनाव भेरगावआव नेरसोन बर'आ देरहानाय नङा सार होननानै थारमाने एबार नेरसोन बर'आ देरहानाय नङा बै समावनो बुंदोंमोन आरो अब्लाना जोंहा महिलारि सारा बुंदोंमोन मानो देरहाया जानो नोंसोरो नांना होयोबालाय मोजाङै नांना होदो आरो अब्लानो आं बुंनानै फैदों जे नांनानैबो जेबो मुलाम्फा गैया लाब जानाय नङा जिहेतु रायजोआ गैयाबा आं जोंफोर जेसेबां खाथिना नांना हो खिन्थु लाब जाया देरहाया आरो बेनिफ्राय जेनोब्ला सारनि खाथियाव फैनानै बुंफैगोन जे राथिराम मोनना सिफ्रां मारिनायखाय आं जेनबाय होनना बुंफैगोन बे खोथाखौ आं बै समावनो स्पष्ट बुंना फैदों चिफ सारनो दा नोंथांनि एसेसमेन्टआव दिनैनि तारिखआव बे इलेक्सन जायोबा देरहागोन ना जेनगोन सोर नेरसोन बर'आथ' देरहानायनि स्कप जेबो गैया आरो दा जोंहा पार्टिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट माबा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आरो बेनिफ्राय बे प्रपार माबा भेरगाव समस्तिनिनो बिथां जौस्रां बर'मोन आरो अनेक थांनो ओंखारगासिनो दं दा बे हिसाबाव देरहानायनि जेबो माबा गैया देरहानायाथ' देरहाखायानो आनखि जोंनि माखासे वर्कारानो आं दा BJP आव थांनायनि सिगाङावनो बुंदों नेरसोन बर'आ 3 नम्बराव थागोन 3 नम्बराव फार्स्टआव सोर फैगोन होनबा फार्स्टआव UPPL नामा UPPL माने बे जाय 3 नम्बराव होननाया बेखौबो सोङाखै 3 नम्बरावसो फैगोन होननानै दा 3 नम्बराव नेरसोना थांगोन नोंथाङा BJP आव हाबनायनि सिगां UPPL आव हाबनो गोसो जायाखैमोन नामा BJP आव हाबनायनि सिगां UPPL आव हाबनाय जिहेथु आङो BPF गारनाय खोथाखौनो सिन्था खालामाखैमोन BPF गारनाय खोथा सिन्था खालामाखैमोन आरो बे हिसाबै UPPL आव हाबनायनि खोथा बिदि सिन्था गैयामोन
बेनिफ्राय जेलानिखि नैफोर दै बुंनाय माखासे जेथिया माबाफोरा सफैबाय सिटुएसनफोरा सफैनायनि उनाव जिहेतु जुगा डाइरेक्ट बिजेपिया खामबाय दा बे हिसाबै इउपिपिएलनिफ्राय ब्लक कमिटि बा डिस्ट्रिक्ट कमिटि बा सेन्ट्रेल कमिटि आंजों जेबो लिंक गैया जुगाजुग गैया हयथ' बिथांमोना जुदि जुगाजुग खालामनायमोनब्ला बा लिंक खालामनायमोनबा अब्लानिया मा सानोमोन बे सावरायनायनि उनाव बे आलादा खोथा आरो सावरायनाय जायाखै जायाखै जेबो बे बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङा रिजनेल पार्टिनि सासे दैदेनगिरिमोन MCLA मोननै टार्म जादों नोंथाङा नेशनेल पार्टियाव थांनायनि उनाव जिहेतु नोंथाङा बर' जातीयताबाद माने माबाजोंनो फैनाय माने संग्रामजोंनो फैनाय हिसाबै दायो नेशनेल पार्टी बिजेपियाव हाबनायनि उनाव बिजेपियाव थानानै नोंथाङा माने बर'नि जि गांनाय उखैनाय बेखौ मावफुंनो हागोन होनना नोंथाङा बिसास खालामो ना बे खोथायाव बिजेपिजों जिथियानोखि लिंक आरो जुगाजुग जादों बे जानायनि उनाव बिजेपियाव हाबनानै नेशनेल पार्टी हिसाबै बोरै रोखोमनि खामानि जागोन बेफोरखौ जों सावरायलायदों सरसा खालामदों खालामनायनि गेजेरजों मोनसे मावनो हायैनाय हायैया उननि खोथा खिन्थु मोनसे खोथाखौ जोङो सावरायदों जे नेशनेल पार्टी बिजेपियाव हाबनानै जोङो बे जिथु बिटिसि बा बिटिआर बे बिटिआर जिथु दा जानो थांगासिनो दोङो बा नटिफिकेसन ओंखारबाय दा बेहाय जोङो बिटिआरआव थानाय बा दा बिटिसिखौनोबो होनजायो दा बेनि जिथु पलिटिक्स बे पलिटिक्सआव जोङो हाबनानै बिटिसिनि जिथु माबा राजनिति बे राजनितियाव बिजेपियाव थायोब्लाबो जाहाथे जोंनि साननाय बायदियै आरो बेयाव मोनसे माबाखौ माबादों दा नेशनेल लेभेलनि पार्टी हिसाबै इलेक्सननि बेलायाव जेनेबा पेनेल मोनसे लिस्ट हरनांगौ साथामनि बेनिफ्राय जेनेबा स्टेटआसो बेखौ स्क्रुटिनि खालामनानै हाइकमान्डनो सेन्ट्रेलाव हरो नेशनेल पार्टीफोरनि माबाखौ जों बिदि नुबोदों खिन्थु जों मोनसे खोथाखौ सावरायलायदों जे बिटिसि रिजन हिसाबै जों जि कमिटि थागोन जाहाथे बिटिसि इलेक्सनानो जा बिटिआर इलेक्सनानो जा बा MLA इलेक्सनानो जा बा MP इलेक्सननि जि केन्डिडेट बे बिटिसि रिजननि कमिटिया जायखौ फाइनाल खालामो बेनो जाहाथे स्टेटआवबो आरो हाइकमान्डआवबो फाइनाल जाहैयो बे प्रसेसजों लांनायनि खोथाखौ अलरेडि माबा स्टेट लेभेलनि बिजेपिनि मानसिफोरजोंबो बे सिस्टेमाव लांनो हागोन ना हाया नङाबा काउन्सिलाव बिजेपिया राइज खालामनाय नङा पार्टी लेभेलाव दा जेरैबायदि अबस्थायाव दोङो नंगौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट थानाय हिसाबै माबायोबाबो बे काउन्सिलाव बिजेपिया जेरैबायदि स्ट्रं जानांगौ बे जायाखै आरो बे सिस्टेमखौ जुदि लाबोनो हायोबासो अब्लानिया बिजेपिया काउन्सिलाव पार्टी हिसाबै स्ट्रङै गसंथानो हागोन बेबायदि माखासे खोथाफोरखौ माबानाय जादों आरो दा जों नुनो मोन्दों BPFनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा लासै लासै गोजान जानो हमदों EM देबेन बर'आ BPFखौ नागारबाय Ex माने मिथाराम बर' बिथाङाबो BPFखौ नागारबाय Ex MLA करेन्द्र बसुमतारी बिथाङाबो नागारबाय नोंथाङाबो नागारबाय मिहिनीश्वर बसुमतारीयाबो थांनाय 15 बोसोरै आउट अफ माने बिटिआरआव बिथाङा BPF जोंनो थानानै हाग्रामाजों एखेलेगे खामानि मावदोंमोन 9 तारिखआव 700 साब्बाया माने डाइरेक्ट बिजेपियाव हाबबाय दा बेयावहाय BPFनि सिङाव माबाफोर बेबायदि बिराद मोनसे माने खिलिमिलि जादों नामा जायखौ माने जोङो माने बाहेरनि मानसिफोरा हमदांनो हाया नोंथांमोना जिहेतु पार्टीनि हिसाबै मिथिगौ बेयावहाय नङा दा बे बेलायाव बिथां देबेन बर'मोनाथ' पार्टीनिफ्राय ओंखारनाय एसे आगोलावनो ओंखारबाय EMखौ दाननाय लोगो लोगो ओंखारदों दा बेनिफ्राय मिथाराम बसुमतारीया BPF गारनानै AIDFनि केन्डिडेट दा बिथाङा टिकेट मोनैनि थाखाय ओंखारलांदों बे मोनसे माबा खिन्थु जोंहा दा BPFनि जेनेरेल सेक्रेटारि MLA बिथां इमानुएल मुसाहारि बिथाङा
बिजेपियाव थांगोन नामा थांथ'वाखै बिजेपि थाङाखै जों मिन्थिनायाव खिन्थु बिथाङा बिजेपि नि केन्डिडेटनि जानानै माबा खालामदों आं खोनादोंसो बेनिफ्राय नै दाख्लै भेरगाव अदालगुरि बिदि केम्पेइन खालामफैदों होननानै दा बे हिसाबै जेनेरेल सेक्रेटारियाबो जिहेतु बिपिएफनिफ्राय दा जिहेतु माबायाव गैया लिंकआव गैया जगाजगाव गैया फारसेथिं एमपि आरो बिनिफ्राय नै दाख्लै बर' कसारि काउन्सिल बिल लाबोनाय लाबोखौ लानानै जितु बिनि सिगाङावनो काउन्सिल बिल लाबोनायनि सिगाङावनो जेनेबा बिटिआर जितु माबाखौ एनाउन्स खालामबाय बिटिआर होननानै जेथिया डिक्लेयार माबा जायो बे गभर्नमेन्टखौ थेंक्स होनायनिफ्राय दोलोआव एक्टिं सेक्रेटारि बिथाङा जितु माबाबाय बिनिफ्राय दिनै जों मिथिनायाव बिथां रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारियाबो पार्टिजों दा माबायाव गैथ'वा लिंकआव गैथ'वा दा बिदि माखासे आरो आंनि बेलायावबो जेनेबा नै देग्लायनि जितु केन्डिडेट होनाय बे होनाया सिगाङाव जेरैबायदि सिस्टेमजों होदोंमोन डेम'क्रेसि जितु डेम'क्रेटिक सिस्टेमजों माबायदि सिस्टेमजों होयोबा बे बारावथ' खुनु माबा जोंहा महिलारि सारा डाइरेक्ट एनाउन्सखौ होग्रोबाय बेयाव खुनु CWC मिटिङाव सावरायनाय सोर सोर केन्डिडेट जानो लुगैनाय एप्लाइ खालामनाय आरो बेनिफ्राय जेनेबा पार्टिनि जितु सिगांनि सिस्टेम हिसाबै जाय एप्लाइ खालामो पार्टियाव मोनसे फिस जमा होनांगौ बेफोर जेबो सिस्टेम जेबो सिस्टेम होमबा हाग्रामाया जायखौ नंगौ बुङो इयुननिखिनिया जाहैदों जिखिनिया जोंहा बै एक्जिस्टिं बे समनि जायफ्रा EM आरो बेनिफ्राय स्पिकार डिपुटि स्पिकार बिसोरनि सिगाङावनो मा सावरायलायखो मा थाखो खोन्था रोङा बिदि होदों आरो बे एक्सुवेलि जोंनि जितु बिपिएफ दोलोनि जितु संबिधानाव थानाय हिसाबै बे सिस्टेमा जायासै आरो बिनि सिगां खनसेयावबो जोंहा आंनिया 14टा प्राइमारि दं आरो बेनिफ्राय बे समाव बे इन्सट्राक्सन हरदों जे ब्लकआव जाय केन्डिडेट नागिरदों एप्लाइ खालामनांगोन ब्लकआ नोंथाङा एप्लाइ खालामनो मोनासै ब्लकआ डिस्ट्रिक्टनो साबमिट खालामनांगौ बिदि मोनसे फिक्स डेट दा बे हिसाबाव जोंनिया ब्लकआव जों एप्लाइ खालामबाय जोंहा बिथां लोखि बर' दङ आं दं आरो बेनिफ्राय सानैसो दंबावो एप्लाइ खालामबाय खिन्थु एप्लाइ खालामनानै ब्लकआ बेखौ सावरायलायनानै जेसेबां हरदों पार्टिनिनो हरदों डिस्ट्रिक्टआ थिग खालामथिसै होननानै गासैखौबो पेनेल बनायनानै हरबाय डिस्ट्रिक्टनो ब्लकनिफ्राय डिस्ट्रिक्टआव साबमिट खालामनायनि डेटआबो गैला दा बिनि उनावबो जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्टनि सानैसो लिडारा नेरसोन बर'खौ लिंहरखोमानानै माबा एप्लाइ खालामनो होबाय आरो आं खोनानायाव नेरसोन बर'आ बे समाव बुंदोंमोन जे समाथ' थांबाय ब्लकआथ' साबमिटआनो जाबाय दालाय बोरै अब्लाना बे सानैसो लिडारा बेखौ एडभाइस होबाय मा ब्लकदो खोथा गैला डाइरेक्ट डिस्ट्रिक्टआव फै जों दों दा बेफोरो थारमाने बै समनिफ्रायनो एसे लासै लासै ब्लकनि डेटआ थांखांनायनि उनाव माने डाइरेक्ट बिथांनिया ब्लकआव फैलायलायासै जिल्लायाव थांबाय कारन एस पार रुल ब्लकआव फैनांगौ दा बे हिसाबै दा बै समनिफ्रायनो लासै लासै पार्टियाव जि डेम'क्रेटिक सिस्टेम बे सिस्टेमा लासै लासै माबानानै नै 15आव बे पर्जायाव सफैथारबाय दा आं मिथिनायाव इमानुएल मुसाहारि साराबो BTC इलेक्सनाव केन्डिडेटखौ लानानै जेमान जिबा बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि आरो आं दा मिथिनाय हिसाबै बेहाय प्राइमारिया जायखौ बांसिन सापर्ट होदों बे केन्डिडेटआ जायाखै होरियाखै बिदि माखासे माबाया आंनि बेलायावबो जेनेबा 14टा प्राइमारिनि मादाव आंजों ओरै लास्ट माबायाव 9टा प्राइमारिया दंमोन हाइकामान्डआवबो थांनानै क'क्राझाराव थांनानै प्लेस खालामदों मादों थेवबो बे जेबो जायासै दा बेखिनिया थांबाय थेवबो आङो बिपिएफआवनो 5 बोसोर दंमोन 5 बोसोर थाबाय खामानि दामानि बिदि माबानानै खिन्थु दा नैबे जितु टिकेट जाबाय होरिबाय आरो बिनिफ्राय बे टिकेटखौ मोनैनिबो आं खुद्रियाखै खिन्थु आं
बुंदोंमोन महिलारि सारखौ जे मोनसे सिस्टेमजों सिगां जेरै होनाय बिदि होनाया मोजांमोन माबा जागौमोन खिन्थु बिदि जायासै खिन्थु सारा जाय केन्डिडेट हरदो देरहानाय नङा आरो नांनानैबो लाब गैया आं बुंनानै फैखादों आरो दा नैबे पजिसनाव देरहानायाव गैखाया दा अनेक माबा जानानै दङ दा जुदि बुङोबा आं दा बिजेपियाव थांनायखायसो बुंदों बिजेपिनि केन्डिडेटआ बेयाव सोर बेयाव फटिक कसारि दा बेवहाय जिहेतु नोंथाङा बिजेपियाव हाबबाय जिहेतु नोंथाङा बिजेपिनि केन्डिडेटनि जानानै केम्पेइनाव थांगोन नामा दा माबा हिसाबै बिजेपियाव हाबबाय जेला केन्डिडेटनि जानानै थांनांगोन गिदिंनांगोन खिन्थु जिथु माबा पर्याय जों हाबनायनि सिगां ओरै इमान स्ट्रंलि मुभ खालामनो हायाखै जथेस्थ' अभाब दङ बिजेपिया खिन्थु दा थेवबो नायनोसै जों बिजेपियाव हाबबाय जेथिया केन्डिडेटखौ थिखांनो हायो देरहानो हायो हाया देरहानायनि मोनसे माबाया थागोन जोंनियाव नोंथांनियावबो माखासे अभियोग दङ अभियोगा बे जे रातिराम बर'आ 10 बोसोर MCLA जानानै गोबां खामानि मावाखै दा बे खामानि मावै सासे एक्स MCLA बिजेपिनि केन्डिडेट जानानै नोंथाङा माबायदिहाय बेयाव केम्पेइन खालामहैगोन जितु सिगां 10 बोसोर टार्मसनि जे रातिरामा जेरैबायदि माने डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन बेखौ मावाखै दा बेबायदि थासारियाव बिजेपिनि जानानै नोंथाङा माबायदि भट बिहैगोन बे पलिटिक्सआव थाखायो आरो बेनिफ्राय आं सानाखै थांनाय 10 बोसोराव भेरगाव समस्तियाव जिखिनि खामानि जादों बे हिसाबै जुदि जों माबाखौ नायोबा नै थांनाय 5 बोसोराव मा जादों बे मोनसे माबाया फैगोन आरो आं 10 बोसोर थानाय समावनो भेरगाव साब डिभिजना माबा जादों भेरगाव साब डिभिजननि जिखिनि गायसननो गोनां माबानो गोनां DI अफिस बेनिफ्राय बे दा बेंक लाबोनाय बेनिफ्राय भेन्सारबाबो कलेज मोनसे गायसनदों खाग्राबारियाव पुलिस आउटपस्ट लाबोदों आरो बेनिफ्राय दा खाग्राबारि ओनसोलाव जिखिनि लामा दं बे लामाया आंनि समावनो जाजोबनाय हयथ' पलिटिकेलनि ग्राउन्डआव बुंनांगौ माबानांगौखाय बुंनो हागौ खिन्थु रायजो राजाया गासै मेगनजों नुदों आरो बेनिफ्राय बे 10 बोसोर समाव BPFखौ गुबुन हारि रावारिनि गेजेराव लाना फैनाया स्ट्रं खालामनाया आंनोमोन दा बे हिसाबै गुबुन हारिनि मानसि पार्टिखौ फोथांनायावथ' नोंथांनि गोबां सेक्रिफाइस दङ सेक्रिफाइस खालामदो BPF पार्टिखौ नोंथाङा जेरैबायदि सेक्रिफाइस खालामनानै जेरैबायदि लाना फैदों नोंथाङा देरहानायनि माने पर्यायसिम लाना फैदों दा बेवहाय माने बे थाखागोन दा बिजेपियाव हाबखांनायनि उनाव नोंथांखौ माने BPF हानजानि दैदेनगिरिफ्रा कन्टेक्ट खालामगोन ना खालामाखै गैया खालामाखै थारमाने नोंथांखौ बिथांमोननो नांला आरो खालामनानैबोथ' दा आं जिहेथु थांखाबाय लाबबो गैखाया खालामनानै मोजां गाज्रि मानो थांखो माने बिदि जाखो खालामाखै दा मोनसे खोथा जादों माने निउसाव नुदों जोङो जे 9 तारिखआव जे BTEDआव माने बिश्वजित दैमारिया बिजेपिनि सेनापति जागोन नोंथाङाबो नुदों नङा होमबा मैयानि पेपाराव एसे हेडलाइनाव नुदों दा बे नंमारगौ नामा सेनापतिनि मा जागोन नामा बिथाङा बेखौथ' मोनथिस'ला आङो खारन बिथाङाथ' दाबो बिजेपियाव थाङाखै हयथ' आं पार्सनेलि लोगो मोननायाव बिथाङा बुंदों खिन्थु जे माने बिजेपियाव आं हाबा आं BPFआवनो दंथ'यो होननानै बेखौथ' नोंथांमोना जेथिया माबा लादों माने इन्टारभिउ लानायाव बे बाथ्राखौ बुंदों ओरैनो नैबे भेरगावआव जिथु नुदों जोङो जोंनि जे माने दानि जि परिबेस बे परिबेसाव UPPL हानजा बा BPF आरो बेवहाय माने BJP बेनि कम्पेरेटिभलि माने बेवहाय माबायदि जानानै दङ बेयाव ओरैनो आं BJPयाव थांदोंब्लाबो होदोंब्लाबो प्रेक्टिकेल जिथु माबाखौ नायोब्ला जोङो बिथां दावबायसा बर'नि माबाया एडभान्टेजआ गोहोमा बारा आरो जुदि बे हिसाबै थिगै लाखिनो हायोबा थ' बिथाङा देरहालांनायनि चान्सआ दङ नैबे समाव नोंथाङा हाग्रामा महिलारिखौ मा बुंनो सानो हाग्रामा महिलारिखौ मा बुंनो सानो हाग्रामा महिलारिखौ आं जिहेथु
राजनितियाव फैनानै बिटिसि माबानायनिफ्राय बिथांजों दंमोन नै दाख्लैसिम बे हिसाबै बिथांनि जितु खामानि मावनायनि स्पिरिट आरो खामानि मावनायनि जितु माबा दं बेखौ आं बाख्नायो खिन्थु नैबे बिटिसि इलेक्सननि केम्पेइनाव बिटिआरखौ मावफुङा माया बे मा ग्राउन्डआव बुंदों आं बेखौ मिथिया खारन मोनसे खोथाखौ नोंथांमोनाबो नुदों चेनेलनि मानसि हिसाबै जेला बे बिटिआर एकर्डआ जाखांनायनि उनाव एनडिबिनि जितु सावरायग्रा बिथां जितियानोखि क'क्राझाराव बिथांनि जायगाफोराव जितिया बरायो बे बरायनाय समाव खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बिटिआर सुक्ति जाबाय आलादा बर' रायजो जानो जोंनो बारा सम नांला गावनो बुंदोंमोन आरो बे हिसाबै बे माबाखौ मोननानै सारा आसामनि इन्टेलेक्सुयेल बा मिडियायाव मोनसे रिएक्सन जादोंमोन जे नंमारगोन नामा बिटिआरआ सेपारेट बड'लेण्ड जानायनि एखे जोबथा बिथायाव सफैमारबाय नामा बिदि मोनसे सरसा जायाखैमोन होनबा दा बिथाङा बेबायदि बुंनायसेयावबो दिनै नैबे इलेक्सन केम्पेइनाव बिटिआरखौ मावफुङा बेयाव जेबो गैया बेफोर बाथ्राया नोंथांखौ जोबोद आघात होदों जिहेथु जियानो जा बिटिआर सुक्ति जादों जोंनि माखासे एनडिबि केडारफोरा माबाना दोङो बिथांमोननि केसा जोबनांगौ बिथांमोना एंगेजमेन्ट मोननांगौ नंगौना नङा बेनिफ्राय जिखिनिया जादों आरो बेनिफ्राय जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिएसि एकर्ड खालामनायनि सिगां मोनसे खोथा बुंलांदोंमोन जे खनसेयावनो सेपारेट स्टेटआ मोननाया सम्भब जाहैनाय नङा बेनिखायनो स्टेप बाय स्टेप एकर्ड खालामनानै थांनांगौ आरो बे हिसाबै जेनेबा बिएसि जाबाय 10 बोसोरनि उनाव माबाया जाबाय बिटिसिया जाबाय बिटिसिजों जथेस्थ सेटआप मोनसे जाबाय दा एनडिबिनि माबायाव 17 बोसोरनि उनाव दा बे फैदों दा बे हिसाबै नैबे इलेक्सनाव आरो जोंहा साननाय मोनसे माबाबो दंमोन जे बिपिएफआनो सरकारखौ दाफिननो हानाय बे माबाया जोंनियावबो दंमोन आरो बे मोनसेयाथ' फैबाय थादोंमोन खिन्थु माखासे फिसा फिनला गोरोन्थिनि थाखाय दायो हयथ' नोंथांमोना आनज्राय माने मोजां मानसिफ्रा इमानुएल फैबाय नोंथां फैबाय देबेना जुदि थाङोबा माने बिश्वजितआबो आनज्रायनानै थायोबा न' डाउट बिथाङाबो हाबाबाबो ओरैनो जिरायना थाबाबोथ' बिपिएफआ गोबां खहा दङ खारन बिथां बायदि सासे माने डायनामिक लिडार जोंनि बर' जाथियाव नांगौ दा बिथाङा जुदि जिरायना थायोबा जों माने बिथांमोना जोबोद खहा जागोन आरो बर' हारियाबो खहा जागोन दा नोंथाङा मा सानो बिश्वजित दैमारिखौ बिपिएफआव थाजानायखौ लुबैयो ना इउपिपिएलआव थाजानायखौ लुबैयो ना बिजेपिआव थाजानायखौ लुबैयो दाथ' बेथ' बिथांनि पार्सनेल खोथा जाहैबाय जुदि बिपिएफआव थाङाबा बिथाङाथ' राजनितिनि माने दैदेनगिरि हिसाबै जुदि बिपिएफआव थांलाबा बबे मोनसे राजखान्थि हानजायाव थानाय खामानि मावनायखौ नोंथाङा लुबैयो आं जिहेथु दा बिजेपिआव थांबाय बिथाङा जुदि बिपिएफआव थानोनो हाथारलियाबा बा बिपिएफनोबो नांलियाबा आं जिहेथु बिजेपिआव थांबाय आरो बेनिफ्राय बिश्वजित दैमारिजों एकेलगे खामानि मावफाबोनाया बा जों माबालायनाया नैबे बिटिसि दानायनिफ्राय आं एमसिएलए जानायनिफ्राय बे समनिफ्रायल' नङा जोंनि आबसुनि जितु बड'लेण्ड मुभमेन्ट बिथाङा जेलानिखि आबसु दंमोन आंबो आबसुआव दंमोन बै समनिफ्रायनो एकेलगे मावबोनाय मोजां सोमोन्दो दं बे हिसाबै आं बिजेपिआव थांनाय हिसाबै बिथाङा जुदि बिपिएफआ जुदि एक्सपेल खालामोब्ला बा बिथाङाबो गाव गोसोजों थालिया होनना सानोब्ला अब्लानो आं बिथांखौ बिजेपिआव हाबनायखौ लुगैगोन वेलकाम खालामगोन आं बिथांखौ बिजेपिआव हाब जुदि आं ओरै बुङोबा जिहेतु हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा गोबां खामानि मावबाय बर' जाथिनि आरो जिहेतु मावबावनांगौ दङ हिसाबै जाथिनि मावबावनांगौ बिटिआर इमप्लिमेन्टेसन खामानि मावनांगौ दङ हिसाबै आरो जोंहा मोनसे माने बर' हारिया दाबो जौगानांगौ दङ हिसाबै बिथाङा जुदि बर' हारिनि जुदि बिपिएफआव थायाबा इउपिपिएलआव थानानै जुदि खामानि मावोब्ला माने बोरै जागोन
मानो होनना बुङोब्ला नेशनेल पार्टियाव थांनाय लोगो लोगो माने गावनि फिसा फिसा हारिनि माने जिखिना एजेन्डाफोर थायो डेभेलपमेन्टनि खामानिफोर थायो हारिनि थाखाय खामानि मावनो थायो दा बेफोरखौथ' हानाय नङा एज ए होल माने नेसननिसो सिन्था खालामो जिहेतु नङा बे माबाया अबसे दा जोङो काउन्सिल हिसाबै BPA बा खुंबाय बा BSc समाव जोङो बिथां सानसुमा खुंगुर प्रेम सिंह कनकेश्वर नार्जारि बिथांमोना माबाबाय दा आं बेखौ सानाखै बिस्वजित दैमारिया BJP आव थाङोब्लाबो आरो BJP आ काउन्सिलनि सरकारखौ दायोब्लाबो बे दानानै काउन्सिलनि गेजेरजोंनो जोंनि जिथु बर' हारिनि समस्या फिसा फिसौ समस्या बे समस्याफोरखौ मावफुंनो हायैनि खोथा गैया जिहेतु पावाराखौ जेथिया थायोब्ला होयोब्ला दा जेरैबायदि BJP आ मोनसे नेसनेल माबायोब्लाबो दिनै सर्बानन्द सन'वाल बा हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाथ' आसामनिनो खामानि मावदों आसामनि जिब्लाक जेंना जिब्लाक समस्या बेफोर खामानिखौनो मावदों दिनै बिथांमोना जेनेबा खिलन्जिया मानसिनो भुमि भत्ता होदों गुबुननोथ' होआखै खिलन्जिया होननानै होदों दा बे हिसाबै बर'नि जिब्लाक जेंना समस्या मावनो हायैनि खोथा गैया मावनो हाहैगोन जोबथारनायाव मोनसे सोंथि सोंनि नोंथांनाव बे जाबाय फैगौ समफोराव नोंथाङा राजनितिक भाबै नोंथाङा गावखौनो माने माबायदि साखाफारा खालामदों फैगोन समफोरनि खोथाया जाहैबाय दा जोङो आं गोदान दोलोआव हाबबाय दाबो जोंहा ब्लक बिसोरनि मण्डल कमिटि बा डिस्ट्रिक्ट कमिटिजों बिदि माबाया जायाखै सिनाखि जायाखै जों थोंजोङै जों हाबहैदों उनाव हयथ' पर्यायक्रमे जागोन दा बे हिसाबै दोलोआ मा दायित्व होयो बे दायित्वखौ मावलांनो नाजाग्रोगोन ओमफ्राय बे दायित्वखौ मावनायनि गेजेरजों दलाव मा पजिसनाव फैयो बे आरो खिन्थु एखेबारे आङो BJP आव थांनाया जिकुनु इलेक्सनाव केन्डिडेट बिनो हानाय बे टारगेटखौ लाना थाङाखै आङो आं सिगाङावबो बुंदों जे BTC इलेक्सननि उनाव बिथां नेर्सोना नोंथांखौ एक्सपेल खालामगोननो खालायगोन अब्लानो आङो बिथांमोनखौ बुंदों खालायबाथ' माथो खालामनो खालामथों खिन्थु रायजोनि सेवा खालामनाया खामानि मावनाया जिकुनु प्लेटफर्माव थाना खालामनो हायो बे पलिटिकेलानो जा नन पलिटिकेलानो जा खिन्थु आंहा खोथाया जाहैबाय मा जिहेथु आं पलिटिकेल लाइनजों फैनाय हिसाबै मोनसे प्लेटफर्मा जुदि गैया जायोबा गुबुन मोनसे प्लेटफर्माव थांना खामानि मावहैनांगोन आरो बे हिसाबैनो हाबदों दा आं दा जोङो नोंथाङा गोबां बाथ्रा मिन्थिहोबाय आरो गोबां सम होबाय बेनि थाखाय नोंथांनो साबायखर जासिनानै जोंनि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों आच्छा गोजोनबाय